खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। नै लोगोफोर, दिनै आङो GNM नार्सिं जायफ्रानाखि आसामाव फरायनो गोसो दं बिसोरनि थाखाय आं गोदान आपडेट लाबोदों। मानो होनोबा दिनै गोबां मानसिफ्रानो आसामावनो फरायनो गोसो, बिनि थाखायनो दायो एग्जामा जाथ'वाखै, एन्ट्रेन्स एग्जामा, बेखौ आं दिनै आपडेट लाबोदों लोगोफोर। नोंसोरो बे भिडिअखौ जोबजासे नायलां, होमबानो नोंसोरो मोनथिगोन। नै दिनैहाय जोंनि आसामावहाय जानो गोनां एग्जामा माब्ला, बेखौ आं लाबोगोन, नायलांदो लोगोफोर। बेनो जाहैबाय नै श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि हेल्थ साइन्स कन्डाक्ट GNM एन्ट्रेन्स एग्जाम। बे श्रीमन्त SSUHS आ एग्जाम लायो। 3 इयार्सनि कर्स जाहैबाय बे GNM ट्रेनिंआ जोंनि आसामावहाय। बेखौ मोनोब्ला जोङो बिराद खम खरसायावनो जायो, कर्सआ बांद्राय बुरजा थाङा। नायलांदो नै लोगोफोर, इउनिभार्सिटिनि नाम आरो बियो SSUHS आ। ओमफ्राय कर्सआनो जाहैबाय नै GNM कर्स, जायफ्रानाखि जेनेरेल नार्सिं फरायनो गोसो 3 बोसोरनि बिसोरनि थाखाय। ओमफ्राय नायदो, बे GNM आ टटेल सिट जोंनि अल आसामाव दङ जाहैबाय 820टा सिट्स। ओमफ्राय ट्रेनिं सेन्टारानो जाहैबाय 23टा ट्रेनिं सेन्टार दङ जोंनि आसामावहाय। बेखौ बबे बबे जायगायाव बेखौ आंबो मिन्थिया, गावसोर उनावहाय जायफ्रानाखि सेलेक्ट जादों बेखौ खोन्थागोन। ओमफ्राय माबायदि एप्लाइ खालामनांगौनो, अनलाइन थ्रुयैसो। ओमफ्राय एप्लिकेसन फिस बिसोरो अनलाइन थ्रुयै 1500 लागोन सासेयावहाय। ओमफ्राय एज लिमिट 17 इयार्सनिफ्राय 35 इयार्ससिमा बेखौ एप्लाइ खालामनो हायो, जायफ्रानाखि फरायनो गोसो दङ। आरो जायफ्रानाखि 12 पास जादों बिसोरल' मोनगोन। आर्टस, साइन्स, कमार्स जिखि स्ट्रिमानो जाया मानो बिसोरो मोनगोन। एप्लिकेसन स्टाटास नट रिलिज, दासिमहालागै रिलिज जायाखै डेटआ, एप्लिकेसना दाबो फर्मा होथ'वाखै। बेनो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै नायदो, इलिजिबिलिटि क्राइटेरिया फर SSUHS GNM नार्सिं 2023 माबायदिहाय जोङो मोननो हागोन। नै केन्डिडेट मास्ट बि फिमेल केन्डिडेट मास्ट बि फिमेल केन्डिडेटना हिन्जावसा जानांगोन। ओमफ्राय बे सिटिजेन अफ इण्डिया जानांगोन, बे इण्डियानि मानसि जानांगोन। एज लिमिटआनो मिन्थिखाबाय 17 to 35 इयार्स। ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसनानो जाहैबाय क्लास 12 पास नांगोन। ओमफ्राय साइन्स, इंलिस विथ एग्रिगेट 40% मार्क्स जानांगोन। ओमफ्राय एग्जाम सेन्टारफ्रानो जाहैबाय गुवाहाटी, डिब्रुगड़, सिलचर, जरहाट, तेजपुर, बरपेटा, डिफु, धुबरी, लखिमपुर। बेखिनि जायगायावहाय एग्जाम लिरनो गोनां जागोन, एन्ट्रेन्स एग्जामखौहाय। थायारि थादो आगैमोन। सिलेबासआ बेहायनो होखादों। नै सिलेबासफ्रा मा मानिफ्राय फैगोन। नै सिलेबास फर SSUHS GNM एन्ट्रेन्स एग्जामा नायदो लोगोफोर, बबेनिफ्राय फैगोन। साबजेक्ट सेल बि अफ क्लास 10 स्टान्डार्डनो, क्लास 10 निफ्राय फैगोन। इंलिस, मेथ्स, साइन्सखौ तैयारि जादो। मार्किं पेटार्न फर SSUHS GNME ने टटेल मार्क्सआनो जाहैबाय बे साबजेक्ट मोनथामनिफ्राय फैगोन, जायखिजाया इंलिस, मेथ्स, साइन्सनिफ्राय फैगोन कुइसना। ओमफ्राय टटेल मार्क्सआनो जाहैबाय 100नि फैगोन। ओमफ्राय कुइसन्सफ्रानो जाहैबाय 100टा कुइसन्स जागोन, सर्ट जागोन। इंलिसनिफ्राय 30, मेथ्सनिफ्राय 30, साइन्सनिफ्राय 40 मार्क्सनि फैगोन आरो। इंलिसनिफ्राय 30 मार्क्स, मेथ्सनिफ्राय 30 मार्क्स, साइन्सनिफ्राय 40 मार्क्स, टटेल 100। 3 आवार्सनि जागोन, 10टानिफ्राय 1टासिम। ओमफ्राय एग्जामनि भाषायानो जाहैबाय इंलिस आरो आसामिस लेंगुवेजाव फैगोन। बे मोननै भाषायावहाय नोंसोरो लिरनो हागोन एग्जामखौहाय। ओमफ्राय देयर शेल बि नो नेगेटिभ मार्किं फर रं एन्सार। नोङो मिस्टेक एन्सार लिरफ्लाङोबाबो बेहाय दाननाय नङा आरो। नोङो जि कारेक्ट एन्सार लिरबाय बेखौ नेगेटिभ मार्क्स होनाय नङा, माने नोङो रं बा रं, राइट बा राइट, नोङो मार्क्स मोनजोबगोन आरो। दा कुइसन विल बि बोथ इन इंलिश एन्ड येस। बेथ' इंलिस आरो आसामिसाव फैखाबाय। ओमफ्राय मोनसे पेपारावनो देयर विल बि वान पेपार कनसिस्टिं अफ इंलिस, मेथ्स, साइन्स। मोनसेल' पेपार जागोन, बेहाय इंलिस, मेथ्स, साइन्स गासैबो कुइसनफ्रा बेनि गेजेराव थाजोबगोन आरो। सेलेक्शन प्रसेस फर एस सेलेक्शना माबायदि खालामगोन बिसोरो। दा मेरिट लिस्ट शेल बि प्रिपेयर बेस्ड अन द टटेल मार्क्स obtained by each candidate in the entrance examination। टटेल मार्क्सआ बेसेबां मोनदों बिनिफ्राय बिसोरो सेलेक्ट खालामगोन लोगोफोर। The 2 or more candidates secure the same mark in the entrance exam. The intersect merit of such candidates shall be determined in order of preference as follows. The candidate securing more marks in general science in entrance exam
माने सेम मार्क्स मोनोब्लाबो बिसोरो आरो सायख'बावगोन लोगोफोर। नायदो नै, जायफ्रानाखि साइन्सआवहाय बारा मार्क्स मोनदों, मेथ्सआव बारा मार्क्स मोनदों, बेफोरखौबो बिसोरो नायबावगोन। If the marks for the tally, then marks in the general science, then maths, then English qualifying examination shall be considered at the same time counseling. गावसोरो सायख'गोन बेफोरखौहाय। नोंसोरो मोजाङैल' लिरदो आगैमोन। How to apply for SSUHS exam, माबायदि एप्लाइ खालामनो हायो नै लोगोफोर, बेहायनो नायलांबानो जाबाय। अनलाइन एप्लिकेसन बियो दायो आपडेटसन जागासिनो दङ, दायोथ' जाथ'वाखै डेटआ, थेवबाबो आं नोंसिनो खोन्थाखाबाय, तैयारि जानानै थादो। डेट अफ अनलाइन साबमिशन फर GNM एप्लिकेसन फर्माने नट स्पेसिफाइड होदों नै बेहाय। दासिमहालागै बिसोरो डेटखौ होथ'वाखै, लास्ट डेटखौबो होथ'वाखै, इन्ट्रेन्स एग्जामा माब्ला बेखौबो होथ'वाखै, एडमिट कार्ड बेखौबो बिसोरो जेबो होथ'वाखै, एग्जामनि डेटखौबो जेबो होथ'वाखै। बिसोरो उनावहाय नैबेहाय क्लिक खालामनो हागोन, नैबे प्रिभियास इयार SSU GNM बे सिगांनिसो। ओमफ्राय जोङो मा डकुमेन्टस आरि नांगौ आगैमोन लोगोफोर, जायखि नोंसोरो गासैखौबो रेडि खालामनानै लादो। पेन कार्ड, भटार कार्ड, कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौहाय रेडि खालामनानै लाखा। आरो नोंसोरो नेटआवहाय नायनानै माबाबाय थाबानो जाबाय। गासैखौबो कुइसनफ्राखौ जोङो नेटआवनो गुगोल्सआवनो गासैखौबो मोनजोबखायो फरायनोहाय। दानि आजिखालि जोङो लेखाबो नांलायलाया, बेनिफ्रायनो फरायनो हागोन आरो। इउटुबफ्रावहाय नायबाय था, कुइसन एन्सार नार्सिंनि मोनखाजोबखायो इउटुबावनो, इउटुबनिफ्रायनो फरायबाय थानो हागोन आरो। बेखौ फरायनानै पास जायोबानो थाखा फैसा बिराद खम खरसायैनो फरायनो हागोन आरो साख्रिखौबो थाबैनो मोनगोन आगैमोन। जेब्ला होफिनो बिसोरो आपडेट खालामो, होमब्ला आं नोंसिनि सायाव आरो भिडिअ लाबोबावगोन। थेंक इउ सै।